दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा नैथि सान। मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायदोंमोन। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै जोङो माने आर'ज मेथाइनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो जागायबाय। आरो आर'ज मेथाइनि उनाव जोङो आफादनि जे फिरफिला, जे फिरफिलाया बर' हारिनि रैखाथि, थामोन्था आरो दावगाथायनि मोनसे माने रड मेपखौ बानायनानै होदों। जे फिरफिलाया दिनै जे जोंनि सान्थौ आरो सानस्रि, बर' हारिनि जिखिनि मोनसे माहारियारि आरो मंगलिय हारिनि बियो मोनसे माने जे जोंनि मोनसे सान्थौ आरो सानस्रिया हाबनानै दङ। दा बे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो जोङो मान होयो आरो सिबियो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफाद आरो बे आफादनि फिरफिला, बेखौ दहाय माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा माने बिरहोबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरा जायखिजाया मुहुत्तआवनो बा जायखिजाया थासारियावनो बर' हारिनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय खामानि मावलांनो दिनै आरोबाव थागथियारि जाबावदों। फैबाय थानाय समाव जेन बर' हारिया खुनु खैदां आरो खैफोद माने फैयोब्लाबो जेन माने खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा सासे सासे माने सांग्रां मावथि हिसाबै गसंथानो फिनै दिनै समायखिरा लादों। आरो दिनै बे बुब्लियाव जे माने जोङो हाबाफारि हिसाबै मुंख्लंफोरनि जिखिनि माने बिबार बावनाय, बड'फानो बिबार बावनाय आरो गेदेमा जोंनि सानसुमै बिथांमोन बा गेदेमा अलंबार, जाय बिथांमोना रुंसारि जाबाय, जाय बिथांमोना मुंख्लं जाबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानैबो जोङो दिनै बिबार बावदों। बिथांमोना जोंनि इयुन थांनानै थानांगौनि थाखाय जोंनो माइलस्टोन दिनै होलांबाय। जोङो हाबा मावनांगौनि थाखाय जोंनो मोनसे रड मेप होलांबाय। जोङो दावगानांगौनि थाखाय जोंनो सान्थौ आरो सानस्रि होलांबाय। बेनि थाखाय गेदेमाफोरनि जोंनि बोसोन आरो गेदेमाफोरनि मोनसे सिमां, बेखौ मोगथाङाव जाफुंनांगौनि थाखाय बिथांमोनखौ जोङो मान होनांगोन, सिबिनांगोन आरो बिथांमोननि बोसोन आरो आखारखौ लानानै जोङो दावगालांनांगोन। नैबे जथुम्मानिया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा, नाथाय जों बुंनो लुबैदों बे जथुम्मायानो बर' हारिनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मोनसे जथुम्मा। फैबाय थानाय समाव बर' हारिया जेन माने जोंनि माने खौसेथियै जोङो दावगालांनो हायो, नैबे ओनसोलाव गोजोनै जोङो बर' हारि लोगोसे गुबुन गुबुन हारिजों लोगोसे जोङो बोरै माने थानो हायो, बे ओनसोलाव रांखान्थिनि जौगानाय, सोलोंथाइनि जौगानाय, समाज जिखिनि मोनसे गुस्लायनाय आरो बे ओनसोलाव हारिमुनि मोनसे जौगानाय, बेखौ जोङो लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावनो थाखाय दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जोङो सावरायगोन आरो थांखि लागोन। आरो बे जथुम्मानि गेजेरजों जे जोंनि बिटिआर गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां, बेनि पलिसि, बेनि स्ट्रेटेजि, जोङो माबायदि जोङो दावगालांगोन, बेवहाय जोङो बे जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि लागोन। दा बेखायनो दिनै नैथि बुब्लि समाव, नैथि सानाव आङो बेखौनो बुंदों जे फैबाय थानाय समाव माने बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय मावनो गोनां हाबाफारिफोरनि बेवहाय मोनसे थांखि फैगोन। थारैनो बे थांखिखौ जोङो फैबाय थानाय समाव मावफुंनो हायोब्ला आरोबाव बर' हारिया दावगालांनाय थाखाय आरोबाव मोनसे गोरलै जागोन होननानै आङो सानो। दा बेखायनो बे जथुम्माखौ जायफोर मदद खालामदों, जायफोर हेफाजाब खालामदों आरो जायफोर दिनै मदद खालामनानै बाहागो लाफैदों, बिथांमोननो आं रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै गोबां हाबाफारि बेबायदि दंबावो जे एडुकेसननि सायाव बेबायदि मोनसे सेमिनार दङ आरो जोंहा मा होनदों एन्टारप्रेनियर, बेनि थाखाय स्पेसियेल बेबायदि मोनसे प्रग्राम दङ आरो मोनायाव आरो बेबायदि जोंनि डेलिगेट सेसन दङ। बे हाबाफारिफोरखौ जोङो जाफुंहोनो जोङो नाजादों। आरो गाबोन गेवलां मेल दङ, जे गेवलां मेलाव जोङो मैखोम बेवहाय 1 लाख 1.5 लाखसो रायजो राजा बाहागो लानायनि गेजेरजों जे जोंनि बर' हारिनि आथिखालनि थासारि, बर' हारिनि इयुनाव दावगालांनायनि जिखिनि मावनो गोनां आरो बिटिआर गोरोबथानि बबे बबे दफाफ्रा मावफुंजाखो आरो बबे बबे दफाफ्रा आद्रा दंबावो, बै बाथ्राफोरखौ लानानै गाबोन गेवलां मेलाव जोंनि आलासिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनगोन। दा बेखायनो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन्थों। सोर सोर बाहागो लागोन गाबोननि हाबाफारियाव? गाबोननि हाबाफारियाव जोंना सिद' कानु मुर्मु इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर मानगोनां सनात झारिया बिथाङा माने गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। आरो बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै जोंना आसामनिनो गिबि मन्त्रि डक्टर माने हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां। बिथाङा बाहागो लागोन आरो जर'खा आलासि महरै बेवहाय जोंना बिटिआरनिनो सिइएम बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि मानगोनां बिथाङाबो बाहागो लागोन आरो जोंनि मन्त्रि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथां बाहागो लागोन आरो बेबायदि जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि बान्था मोनगिरि बिथांमोन, एकाडेमिसियान बिथांमोन आरो जोंनि माने आगुनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, बिथांमोनखौ जोङो दिनै बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोना बाहागो लानो थाग थियारि जानानै दङ। दा बेखायनो आङो रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ आङो खावलायगोन जे गाबोननि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जेन नोंथांमोनाबो मदद खालामो। मानो होनोबा बिथांमोना जे जोंनि फैबाय थानाय समाव माबोरै जोङो हाबा मावलांनांगोन, बैफोरनि बिथिङै बिथांमोना बिबुंथि लाखिलांगोन। बेखायनो गाबोननि दिनखौ जोङो नेनानै दङ। गोजोन्थों।